ডাঙৰ মানুহবিলাক এনে নাহে কিবা একটাতো দি যাব দিব নিশ্চয় দিলে ভাল পাম আমি UPPL पार्टियाव डिफेन बर' सारा जयेन जानाय आरो जयेन जायै एखेसो मोजां आइडिया डिफेन बर'ना देरहागोन बियो गासिबो दलनि हेफाजाब लानो नागिरदों दा बबेहाय नुफोरखो बबे दुनियाव नुफोरखो बेबायदिलाय दा माखासे UPPL दलाव थानानै हारि सिबिनायनि थाखाय खोथा सानदों आरो हारि सिबिनायनि एकमात्र आंनि एजेन्डा डिफेन बर' सारा UPPL पार्टियाव जयेन जायै एखेसो प्रमद बर'नि आखलखौ 5 बोसोरावनो हमदांनो हाबाय आफाथालानिफ्राय थिखिनिसिम दिल्लीनि लांगोनायाव थानानै गावनि गारियाव थानानै बर' हारिनि थाखाय बेसेबां खामानि मावगोन आसाम एकर्डनि उनाव आसामिसफोरनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा मोजां दैदेनगिरिफोरखौ दिल्लीनि लांगोनायाव दैथायहरनानै आसाम एकर्डनि दफाफोरखौ बेसेबां मावफुंनो हाखो राजखान्थियाव एबसुनि बारग' आफादगिरि डिफेन बर'नि आगान भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय डिफेन बर' सारा दिनै UPPL पार्टियाव जयेन जाबाय जयेन जायै एखेसो गावनि बिबाननिफ्राय सानसेल' बा हरसेल' थानानै UPPL पार्टियाव जयेन जानाया जोंनि बर' हारिनि थाखाय बेसेबां मिनिथावना आरो बाख्नायथावना मानो होनोबा जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव डिफेन बर' सारा गावनि बिबानखौ लानानै जोंनि बर' हारिनि थाखाय बाख्नायथाव खामानि मावबोदोंमोन जेब्लानिफ्राय प्रमद बर'आ राजनितिनि सासे गेदेरमा दैदेनगिरि जानाय लोगो लोगो गावनि गादियाव थानाय लोगो लोगो डिफेन बर' सारनि साननायखौ उल्थां फाल्थां आरो सानैसो दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारिनि मोजां सान्थौ आरो माखासे मोजां खामानि मावनो गोसो जाग्रा दैदेनगिरिफोरखौ साफा सानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जायफोर मोजां गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ जेब्ला प्रमद बर'आ BTCनि गोहो खुंथायाव 5 बोसोर थादोंमोन बे समाव उल्थां फाल्थां रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजाहोदों दिनैनि समाव प्रमद बर'खौ बयबो आसा खालामदों दिल्लीनि लांगोनायाव थांनानै प्रमद बर' सारा बिटिआर दफाफोरखौ थाबैनो मावफुंगोन आरो बर' हारिनि मावनो गोनां खामानिखौ मावफुंगोन नाथाय प्रमद बर'खौ आफाथालानिफ्राय थिखिनिसिम 5 बोसोरावनो सिनायखाबाय जाय BTCनि गोहो खुंथायाव थानानै प्रमद बर'आ बर' हारिनि थाखाय बा BTCनि बाहेरायाव बर'फोरनि आन्दोलनाव बाहागो लानाय जेसेबां ट्राइबेलफोरनि मावनो गोनां खामानि BTCआव 5 बोसोरावनो प्रमद बर'नि मावनो गोनां खामानिखौ आफाथालानिफ्राय थिखिनिसिम सिनायखाबाय अब्ला दिनै दिल्लीनि लांगोनायाव थानानै गावनि गादिखौ लानानै प्रमद बर'आ बेसेबां खामानि मावगोन जोंनि खोनानो मोननाय आसाम एकर्डनि उनाव बा आसाम एकर्डखौ लानानै आसामिसफोरा गावसिनि लेखा गोरों गावसिनि मोजां दैदेनगिरिफोरखौ आसाम एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय दिल्लीनि लांगोनायाव गावनि पावारखौ होनानै गावनि गादिखौ गथायनानै जायफोर दिल्लीनि लांगोनायाव थानानै खोलोब जायफोर आसामिसफोरनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा दिल्लीनि लांगोनायाव थानानै बेसेबां आसाम एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो हाखो सासेल' नायल' जाल' बाख्नायनो हायो हेमन्त सारनि मावनाय आसाम एकर्डनि दफाफोरखौ जेब्लानिफ्राय गावनि पावार गावनि गादिखौ लानानै आसाम एकर्डनि दफाफोरखौ लासै मावफुंबोदों जोंनि बर' हारिनि गेजेरावबो सासेल' नायल' जाल' हाग्रामा महिलारि सारखौ जों बुंनांगोन गावनि पावारखौ लानानै रायजो राजाफोरनि गोख्रों खोथाफोरखौ लानानै रायजोफोरनि गेजेरावनो सिदा सिदि सोंनो हाग्रा रायजो राजाफोरनि खाथियावनो सोरबा दिल्लीनि गेदेरमा दैदेनगिरि सोरबा आसामनि जायफोर गुवाहाटीनि दैदेनगिरिफोरनि खाथियाव थानानै बाथ्रा बुंनो हानाय नायल' जाल' बर'फोरनि गोख्रों खामानि मावनो हाग्रा होननानै बुङोबा हाग्रामा महिलारि सारखौ बुंनो हायो प्रमद बर'नि सायाव आसा खालामनाय बा प्रमद बर'आ दिल्लीयाव थांनानै गावनि पावार गावनि गादिखौ लानानै मावफुंहैगोन होननानै जायफोर रंजादों बेसेबां गनायनो हायो जाय सैथो लिडारखौ जाय मोजां खामानि मावग्राखौ 5 बोसोरावनो सिनायखायो BTCनि गोहो खुंथायाव थानानै आफाथालानिफ्राय थिखिनिसिम जोंनि बर' हारिनि गेजेराव मा खालामखो एक्सन बेफोरखौ मा खालामखो नंखाय बाथ्रा बुंनानै एक्सन बेफोरखौ गोजाव होबाय दिल्लीयाव थानानै बेसेबां खामानि मावगोन बेखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव नेनानै थानांसिगोन सर पूरा दुनिया में पूरा भारतवर्ष के सभी लोग आपको मालूम है आपको सभी बहुत दिलदार आदमी है बोल के सबकी मालूम है तो भारत के प्रधानमंत्री होके दुनिया में सब भी मालूम है आपको आप कौन है तो
दिल से हमारा बडौलन वासियों के लिए भी खुश तो खुश करके जाएंगे। सभी मानते हैं, हम भी मानते हैं, दिलदार आदमी हम भी मानते हैं।